खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मानि मैया नैथि सानाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव माखासे बाथ्राफोर बुङो। बिथाङा बुङोदि दासिमबो बिटिआरआव गोबां जेंनाफोर दं, जाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोनांथि दं। दिपेन बर' बिथाङा 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि उनाव माखासे सोलायथायफोरनि बागै बुङो, जेरै बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल एबा BKWACनि जोनोम, बिटिआरआव गं 60 गामिखौ सोफादेरनाय, बिटिआरनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। नाथाय बिथाङा बेखौबो बुङोदि गासैबो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामजोबनांगौ आरो बिटिसिआव 6 शिड्युलनि गेजेरजों बांसिन रांखान्थियारि गोहो मोननो नांगौ होनना बिथाङा बुङो। दिपेन बर' बिथाङा बेफोरनि अनगायैबो आरोबाव माखासे गोनांथार दाबिफोरखौ लाखियो, जेरै रन्जन दैमारिजों लोगोसे NDFBनि मेम्बार्सफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामजोबनांगौ, मुंख्लं जानाय नखरफोरनो गासैनोबो अनसुंथाइ होजोबनांगौ होनना बिथाङा बुङो। बे एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दिनै नुजाथिफैगोन होनना खौरां मोन्दों। बेनि अनगायैबो मैया आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रमेश पेगु आरो आसुनि चिफ एडभाइजार सामिजाल भट्टाचार्य बिथांमोना बाहागो लायो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानायनि फालिथायाव CEM प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो आरो बिटिआर गोरोबथानि उनाव बड'लेण्डआव सान्थि फैबाय होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर एबा एक्टरफोरा माखासे जेंनायाव गोग्लैदों। शाहरुख खान, अजय देवगन आरो टाइगार श्रफ बिथांमोना पान मसलानि एडभार्टाइजमेन्टनि थाखाय दायो कर्टनिफ्राय नटिस हरनाय जादों। बिथांमोना पान मसलानि आयेन बेरेखा एड खालामबाय थायो। बे एडभार्टाइजमेन्टनि थाखाय दायो बिमल इन्डास्ट्रिनि चेयारमेनखौबो कर्टआ नटिस हरनाय जायो। बे साथामबो बलिउड फावखुंगुरफोरखौ राजस्थान जयपुर कन्ज्युमार कर्टनिफ्राय नटिस हरनाय जायो। अजद होनाय जायोदि गिरुवा एबा केसरनि मुङाव बिमल पान मसला बायनो थाखाय रायजो राजाखौ थिननाय जादों, जाय बेयाव केसर एबा गिरुवायानो बिमल पान मसलायाव गैया। नेक्स्टआव दं आसामनि बाक्सा जिल्लानि दिहिरायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो, जेराव सासे 10 बोसोर बैसोनि गथ'आ अरजों खामजोबनानै जिउ खहा जायो। थैनाय गथ'आ सान्तिलाल खेरकाट्टानि फिसाजोमोन। खौरांनि बादिब्ला सान्तिलालआ मोनसे जिगाबनि माइहुङाव उन्दुगासिनो दंमोन। बे समावनो बिनि फिसाजोआबो बेयावनो दंमोन। दसे समनि उनाव जिगाबाव अर नांजोबदोंमोन। सान्तिलालआ गावखौ अरनिफ्राय रैखा खालामो, नाथाय बिनि फिसाजोआ अर नांथाबना थायो आरो बेयावनो दुखुनांथावै जिउ खहा जायो। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अरखौ लगायदों जानो हागौ होनना अजद खालामो। जाथायनि दसे उनाव पुलिसा सहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गथ'नि गोथैखौ पस्टमर्टमनि थाखाय डक्टर राबि बर' सिभिल हस्पिटाल मसलपुरसिम दैथायहरनाय जायो। पुलिसा अरा बोरै नांखो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं गुवाहाटि साइबार पुलिसा टेलिग्राम आरो फेसबुकफोराव लांदां फट' एबा भिडिअफोरखौ फाननायनि दायाव सानै सुबुंफोरखौ पुलिसा खानाय जायो। हमजानाय सानै सुबुंनि मुंफोरा जाबाय गौतम दास आरो मानसाब बिस्वास। सानैखौबो हाटिगावआव हरनि समाव साइबार पुलिसा केस नम्बर 06/25 गेजेरजों खानाय जायो। जाथायनि बागै पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैया सासे सिख्लानि लंथं प्राइभेट फट'खौ टेलिग्राम आरो ससियेल मिडियाफोराव फानगासिनो दंमोन। खौरांनि बादिब्ला गौतम दासआ गावनि एक्स गार्लफ्रेन्डनि प्राइभेट फट'फोरखौबो मोनसे गेंनो फानदोंमोन आरो बे गेंफोरा बेफोर फट'फोरखौ आइजोफोरखौ ब्लेकमेलिं खालामनायाव बाहायोमोन, जेराव हमजानाय मानसाब बिस्वासआ ब्लेकमेलिं खालामगासिनो दंमोन। बे समावनो गुवाहाटि साइबार पुलिसजों हमजायो। नेक्स्टआव दं आसामनि सिलचराव एक्सटार्नेल एग्जामिनार एबा एग्जाम लागिरिखौनो सानै फरायसाया गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सानै फरायसा आरो सासे फरायसालिनि बिबानगिरिखौ एरेस्ट खालामनाय जायो। बे जाथाया गानिरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुलाव जादोंमोन। सानै हायार सेकेन्डारिनि फरायसाया आनजादाव चिटिं खालामदोंमोन आरो एग्जाम लागिरिया चिटिं खालामनायखौ होबथानायनि थाखाय सानै फरायसाया बिखौ गाग्लोबो। गाग्लोबजानाय फोरोंगिरिनि मुङा डक्टर सुभाष देबनाथ, जाय सिलचारनि गुरुग्राम कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार। आनजाद जोबखांनायनि उनाव बिथाङा न'फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो उनथिंनिफ्राय बिखौ गाग्लोबो। सानै फरायसाफोर जाय रेजिस्ट्रेशन गैयै गारि लानानै फैयो आरो बिसोर एग्जामिनारखौ गाग्लोबो आरो जोखोम खालामो। बेनि उनाव बिसोर खारलाङो। डक्टर सुभाष देबनाथआ जाथायनि सायाव पुलिसनो अजद होनाय जायो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बेनि उनाव काछार पुलिसा सानै फरायसा इमादुल्ला बरभुइया आरो बिलाल आहमेद बरभुइयाजों लोगोसे फरायसालिनि जुनियर एसिस्टेन्ट हानिफ आलम माजारभुइयाखौ एरेस्ट खालामनाय जायो।
जाथायनि सायाव कासारनि एसपिआ फोरमायदि जुनियर एसिस्टेन्ट हानिफ आलम आजहार भुयायानो फरायसाफोरखौ आनजाद लागिरिखौ गाग्लोबनो थिनदोंमोन। सानै फरायसाखौ चिटिं खालामनाय समाव एग्जामिनारा हमदोंमोन आरो बिसोरखौ आनजादनिफ्राय बोखारनाय जादोंमोन। बेनि उनाव फरायसा सानैया आनजाद लागिरिखौनो गाग्लोबो। पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ मैया आसामनि जरहाट एयारपर्टआव बरायनाय जायो। आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मैया नखर मन्त्रि बिथांखौ एयारपर्टआव रिसिभ खालामहैयो आरो बरायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला अमित शाह बिथाङा 15 मार्च खालि एबसुनि जथुमायाव बाहागो लागोन। बेनि उनाव अमित शाह बिथाङा देरगावआव लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिखौ बेखेवगोन आरो 16 मार्च खालि गुवाहाटीआव सा सानजा ओनसोलनि गासैबो गिबि मन्थ्रिफोरजों सावरायलायगोन होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं आसामनि जरहाट जिल्लानि बेकाजानाव जोबोद अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों गोबां न' बां सम्पतिफोरा सिलिंखार जालाङो। गोबां गोख्रैथिजों अखा हानायनि जाहोनाव बेकाजान दैमानि दाहारा गोबां गोख्रै जायो, जायनि जाहोनाव 6 नं गहाय गामिनि गासैबो न'फोरा दैयाव गबोजोबो, जेराव गोबां सम्पतिफोरा लस जाजोबो। दैबानानि थाखाय थागिबि सुबुंफोरा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो। बेनिखायनो सोरखारनि मदद आरो रेहायनि गोनांथि जानानै फैयो, जाहाथे सिलिंखार जाजानाय नखरफोरा मदद मोननो हायो। नेक्स्टआव दं आसामनि शिबसागर जिल्लायाव पुलिसा आलफा उदांनि मुं लानानै रां दाबिनायनि दायाव 3 सुबुंखौ पुलिसा खानाय जायो। दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ दीप हाजरिका, सालिम उल्लाह आरो जामाल आली होनना सिनायथिनाय जायो। खौरांनि बायदिब्ला बिसोर GNG रडनि साखाथिनि थागिबि सानै हौवा हिन्जावनिफ्राय रां दाबिदोंमोन। खौरांनि बायदिब्ला बिसोर साथामबो फननि गेजेरजों रां दाबिदोंमोन। खौरां मोननानै पुलिसा शिबसागर सदर थानायाव केस नम्बर 392025 खौ थिसननाय जायो आरो नायबिजिरनाय जायो। बिनि उनावनो बिसोर साथामखौबो हमनो हानाय जायो। दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं रासिया हादरनि हादरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प, ब्राजिल हादरनि हादरगिरि लुला बिथांमोनखौ रासिया इउक्रेननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाखौ फोजोबनायाव मदद होनायनि थाखाय रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथाङा साबायखर बावो आरो रासियाया सिजफायारनि थाखाय राजि होनना भ्लादिमिर पुतिन बिथाङा बुङो।